এটা স্তৰত ষ্ট্ৰাগল কৰিব লগা হৈছে। এলপি স্কুলৰ পৰা এমিত যাবলৈ, এমিৰ পৰা হাই স্কুলত যাবলৈ, হাই স্কুলৰ পৰা হায়াৰ ছেকেণ্ডাৰীলৈ, হায়াৰ ছেকেণ্ডাৰীৰ পৰা কলেজলৈ, ইভেন গুৱাহাটী ইউনিভাৰ্চিটি ডিপাৰ্টমেণ্ট ঘূৰিবলৈ আমি ধৰ্ণা দিব লগা হৈছে। ইলেক্টিভ ছাবজেক্টৰ কাৰণেও ধৰ্ণা দিব লগা হৈছে। জয় বড়ো হাৰিণী, জয় বড়ো হাৰিণী। दुलाराय बर' फरायसा आफादा थांनानै थायोबासो बर' जाथिया थांनानै थागोन। इउपिपिएल बिपिएफ बे मोननै हानजानि डायलगखौ खोनासङोबा बिपिएफनि मानसिया आबसुखौ नायनो हाया नामा? दुलाराय बर' फरायसा आफादा अराय सम बुहुमाव जेसेबां बर' हारिया थांनानै थागोन अब्लासिम दुलाराय बर' फरायसा आफादा थांनानै थागोन। राजनितिक डायलगा अराय समनि थाखाय नङा। रायजो राजाफ्रा बिपिएफ इउपिपिएलनि डायलगखौ लानानै आबसुखौ जोबोद गाज्रि मोननानै थाबाय खोमा होननानै बुजियो। नाथाय दिनै स्पष्ट दुलाराय बर' फरायसा आफादनि प्रग्रामाव फैनानै रबिराम सारा मा स्पिच होखो दिनै रायजो राजाफ्रा स्पष्ट बुजिनो हाबाय। राजनितिकनि डायलगा अराय समनि थाखाय एना एनि नङा।
আমাৰ মাজত নায়ে ভকেশনাল টিচাৰ হ'ব পৰা বহুত মানুহ নাই একেবাৰতে ভাৰতত যদি মানে সেকেন্ডাৰী ষ্টেজত ভকেশনাল পঢ়াব লাগে বুলি কয় বহুতখিনি ফেকাল্টি আৰু টিচাৰ নাপায় আনপিনেদি আজি গোটেই জবটো হ'ল টেকনিক্যাল জব ওলাইছে য'ত আমাৰ ল'ৰা ছোৱালী কোৱালিফাইড নহয় সব স্কিল জব ওলাইছে আনস্কিল বিলাক ইয়াত একো কাম নাপায় তো এই বিষয়টো আমাৰ কাৰণে বহুত ইম্পৰ্টেণ্ট হয় আজি অসমত ৰিসেন্টলি যি এডভান্টেজ অসম হৈ গ'ল তাত বহুত ইনভেষ্টমেণ্ট আহিছে ইণ্ডাষ্ট্ৰিয়েলাইজেশ্যনৰ কথা আহিছে গতিকে এই ইণ্ডাষ্ট্ৰিয়েলাইজেশ্যন হোৱাৰ লগে লগে আমাৰ ল'ৰা ছোৱালী যাতে ইয়াৰ স্কোপটো পাব পাৰে এই কাৰণে আৰু অলপ আমি বড়োলেণ্ড অঞ্চলৰ বা অসমৰ যি পলিচি আছে তাত অলপমান আমাৰ এই অঞ্চলবিলাকৰ কথাবিলাকো জড়িত কৰি অলপ আগবঢ়াই নিব লাগিব আমাৰ 7খন ITI চলি আছিলে আমি 11খন ITI কৰিলোঁ আৰু এই বছৰ আৰু 5খন আমাৰ বড়োৰ কাৰণে আমাৰ চিন্তা আছে আৰু লগতে কিছুমান ভকেশনালটো আমাৰ হায়াৰ সেকেন্ডাৰী য'ত নাই তাতেও আমি ইন্ট্ৰোডিউস কৰাৰ কাৰণে ভাবিছোঁ বাকি কথাবিলাক মই নকওঁ আজিৰ সময়ত আমাৰ যুৱ যুৱতীবিলাকে আমাৰ ভৱিষ্যত আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰী আমাৰ ভৱিষ্যত भिडिअनि फुटेजाव नुखाबाय जोंनि बर' हारिनि मोनफ्रोमबो माखासे मेल मिटिंफ्रा जोंहा आलादा रायजो मोनखानाय बायदि नुयो जोंथ' गुबुन गुबुन स्टेटनि आरो आसामखौ जायफोर खुंदों बिथांमोननि प्रग्रामखौ नायोबा बर'फोरनि मोनफ्रोमबो प्रग्रामखौ नायोबा आसामिसफोरनि प्रग्राम गुबुन गुबुन माखासे स्टेटनि प्रग्रामफोरखौ जों नायोबा बर'फोरनि खाथियाव थानोनो समाया बर'फोरनि खाथियावनो प्रग्रामफोरनि माखासे समायना रमायना स्टेजफ्रा थाफानो समाया नाथाय जोंनि खोनानो मोननाय मथे जोंनि बर' हारिनि गेदेरमा दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्राय जों सम सम खोनाबोदोंमोन बै समाव बिफा उपेन ब्रह्मनि स्पिचफोरखौ जोंनि गेदेरमा बर' दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्राय जों सम सम जों खोनायो बिफा उपेन ब्रह्मनि स्पिचआ बै समाव सानसेनि साननैनि 1 घन्टानि थाखाय बर'फ्रा खौथि खौथि थाखा गारनानै प्रग्राम बानायनो गोनांथि गैयामोन होननानै बुंबोदोंमोन बिफा उपेन ब्रह्मआ होननानै गेदेरमा दैदेनगिरिफ्रा फोरमायो बेबायदि फोरमायनाय माखासे स्पिचफ्रा जोबोद गोनांथि नंगौ बर'फ्राबो आजिखालि 1 कौटि 2 कौटि 3 कौटि 10 कौटि बेबायदि गारनानै प्रग्राम बानायो नाथाय 5 कौटिनि प्रग्राम बा 2 कौटिनि प्रग्राम बानायनानै 3 कौटिखौ अबेबा स्कुलनि बा समाजनि खामानि जिखुनु जाया अबा दालां बायनाय अबेबा स्कुलनि डेक'र अबा स्कुलनि फायखाना बेफोरबायदि बानायनो हानाय बा गुबुन गुबुन बर'नि माखासे जोंहा थाखानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबुन गुबुन प्राइमारि डिस्ट्रिक्ट आन्चलिकनि अफिस बानायनांगौ माखासे थायो जे दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे दैब शक्ति थानाय इसोर आरो मोदायनि आशीर्बाद मोननाय शक्ति थानाय मोनसे आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा थांनानै थायोबासो बर' जाथिया थांनानै थागोन दुलाराय बर' फरायसा आफादा मावनो हायै बे पृथिबियाव जेबो खामानि गैया दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोरबाया नाख्रेबनानै गादबनानै फोजोबनो हानाय मोनसे आफाद नङा बे आफादा जोबनो गैयै अरायबो बोहैबाय थानाय मोनसे दै फुंखा बायदि मोनसे आफाद जोंनि साफ्रोम बर' बिमा बिफा जोंनि मोनफ्रोमबो नखरावनो दुलाराय बर' फरायसा आफादा दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि मावथि बिथांमोनहा सोलायबाय थागोन समजों लोगोसे गोदान गोदान दैदेनगिरिफोर फैगोन आरो बिथांमोनहा जोंनि बर' जातिनि जातीयताबाद बर' माहारियारि बाद जेखौ होनना बुंदों बेखौ लानानै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि नोजोर नीति आदर्श बेखौ लानानै जातिनि थाखाय आपोसहीन रावजोंबो कम्प्रमाइज खालामै मोनसे गावनि आखुथाय गावनि मोनसे नोजोर आरो थांखिखौ लानानै अरायबो खामानि मावगोन बेखायनो जों जायखि हान्जायाव थाया जों जायखि आफादाव थाया जों जायखि खामानि मावा व्यक्तिगत जीवनाव सोरबाया साख्रि सोरबाया आबाद सोरबा बेपार बानिज्य जेरावखि थाया मानो जों जेब्लाबो जोंनि जातिनि नैबे सम्पद दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि धोन आरो बे हारिनि धोनखौ जों जेब्लाबो रक्षणाबेक्षण होनांगोन रैखाथि होनांगोन गोख्रों गोजोर आरो जेब्लाबो बेखौ जोङो देरगाथाव मोनसे आफाद हिसाबै हारियाव फोथांनानै लाखिनो हानांगोन बेखायनो आङो दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जौसाङाव दुलाराय बर' फरायसा आफादनो बेखौ मिथिहोगोन आं जेरावखि थाया आं जेखि मावा जेब्लाबो आंनि गोसो गोरबोआव
दुलाराय बर' फरायसा आफादा थांनानै दङ आरो थांनानै थाबाय थागोन आंनि थैयाव जेब्लाबो दुलाराय बर' फरायसा आफादानो अरायबो थांनानै थागोन आरो बे आंनि मोनसे अधिकार आंनि बे मोनसे व्यक्तिगत सम्पद हिसाबैबो बेखौ आं जेब्लाबो फोथांनानै लाखिगोन बेवहाय आं रावखौबो गिया आं रावखौबो लाजिया आरो सोरनिबा थाखाय आं फावसयनानै सोलिग्रा नङा गतिके रायजो राजाफोर फरायसा लोगो नोंथांमोन दिनै बेसेबा गोबाव समनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि मन्चआव गसंनानै फंनैसो बाथ्रा बुंनो मोननायनि गेजेराव मोनसेल' आं खावलायनो लुबैबाय जे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मथ'आ जाबाय मुल मन्त्रआ जाबाय खौसेबा जों थांगोन गावस्राबा जों थैगोन बेखायनो दिनै जोङो बर'फ्रा जे लेथेर फिथेर जानानै दं राजनितियाव समाजनितियाव जोङो ज' जानायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जेब्लाबो मोनसे अभियान मोनसे हाबाफारिखौ मोनसे सेस्ताखौ जों लाबाय थानांगोन आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे थांखि नोजोर बिथाङा जेसिम बर'फोरखौ लांनो थाखाय समायखिरा लानानै जोंखौ सोमावसारनायाव हारिखौ सोमावसारनायाव बारसोम होदोंमोन बे आद्रा सिमां आद्रा थांखिखौ मोनफुंनायनि थाखाय जों जेब्लाबो खामानि मावनांगोन आं बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ जेब्लाबो माने बे मन्त्रजों खामानि मावनो जाहाथे बिथांमोना खामानि मावो बेखौ आङो खावलायबाय जोबथारनायाव आं मोनसे स्ल'गान होनो लुबैदों दा स्ल'गान होनो मोनथारिया गोबावसो नालाय माने दिनै बेवहाय स्ल'गान होनो लुबैदों आंजों बयबो स्ल'गान होफाबा मोजां मोनगोन ना मा होनो स्ल'गान होनि दे जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि बर'सा देरहासार बर'सा बुहुमनि बर'फोर खौसे जा बुहुमनि बर'फोर दुलाराय बर' फरायसा आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद गोजोन्थों